Mia sarigo akase খবর kanaka বাস গাড়ি ও গুয়াহাটি নি সিমি আগরতলা সপাইকা না আগরতলা চন্দ্রপুরনি সিমি গাড়িকা ওই বিশ্রামগঞ্জ ফাইনাল সিমি সব ak খবর खोनागासिनो বাস গাড়িও পাইसा लाखि मानसिफ्रा सामाय खायजाक मानि आबनो खोनावैनो जोंनि PWF सेन्ट्रेल कमिटि मिटिं आं प्रेसिडेन्ट आंनि लगे दङ भाइस प्रेसिडेन्ट गरम गोनां जुपुतु लक्ष्मी देबबर्मा आंनि लगे अटायबो दङ जोंनि GS बुकुक मेरि देबबर्मा बुकुक सपनाति बुकुक हाति बुकुक शिबानी जोंनि बुकुक रुपा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट ताइ अरनि ब्लकनि आदमजुग संघ दंबायो जों दंगै मालिया बोखा बेलाय खेनो यखा ताइ बोखाव जलिमा बोखबा मा दं ताम माले बुरि रकनि दंनानि बेलाय गेसेप असंसार गारि व ताबुक जों नुगु देश विदेश थांखांखाय तामो जला तामो बुरि साइजों साकायसानाव परिलायो यां उयां थांलायो फ्लाइबाय थाङो गारि बाय थाङो बुनि हावा मुंसांनिया बुनि हावा जोंबो हायना थाङो बुरियो किन्तु बा मुंसांनिया सिने हावा हंखाय जों बयस ओंखाम मता मति दाबो किन जराते जोंनाव दा बुरि जेको संजाब खबजाब जों फानासो सारिखौ हंखाय गिरिवो खेब खेब बर' रगदा मुंसासो खायजाक न सातन सपेरा दा खायजाक न अबर बेलाय कि गिरि मासिं आबोनि बिसिङाव पानसे हाइपानो गिरि फानो यग्याबले जानजान नगद थाना नां जानजानि सामुं खायदिनो जों थांलायना नां जिने अबुखौ बो एयार हस्टेस ट्रेनिं दी दंयो गुवाहाटी आरोनि बखिराव फायो बुमासरि हामिया खबर मानो बो फायजा जामानसे लामाव बगारि एक्सिडेंट कायने नुगुखा दिने आरो नारबास बुरि बरफ जारायजा ताइ बिसालगढ़ सपायासिनि लामा माजा मिजिरं जेमन आगरतलानिसिम बिसालगढ़नि गोजार नागारजलानिसिम बिसालगढ़ गोजार आजागरनाव बनो सामुं खामिया तांनानै नायखा कगरक सयबाय हिंगाय मिहिम दोरोंखा दिनै बिबुं रग हिंगा आबो बेलायखिनो जाया ओंखा बकिरिखा किन्तुबा आरो सिन बरफ मासापान अ मालखंगो गासाजा बंगे बरफ बमां इंगै बताबो किरिखा जतन थुमा हायखाय दंगो मकल मुकुमबै गारि बिसिंगो आखिगो बना के बहाल खाने करि बो कापखा बो भिडियो खायखा बना के बना सिकने और मेन हिंगांके चिनि पुलिस नि कैसे हेल्प लाइन दं आरो बकल खायखा कल खाय माने पुइला बांला बैसाव पुइला के रिसिभ खाया एरपर बांला बैसाव बो बांला बुझि जाय इंग्लिश मीडियम स्टुडेंट ताबुं निसारे बिसि बात ननि नि बसानि बसा जतनि न इंग्लिश हिंदी मांग बुझि बांला साना नाया गा आबोनि बागे कै खरकसे सिन बरक न यापरि रेखा पक्सा दि अमा ताम हिंसा गारि हुस्के कादि हिंसि साव अपुन कबदा अब किसिनि बरक सापु गारि हुस्के कादि जों दा खायमे अकप अच्छा अंके मैडम नामानि जे आरो कल खामानि यावलो तै ओइ सम हाय पार्टी मु पार्टी गंगा न हेल्प खाने रखनि जों नामाति तो ना बोनो सामाने कक न ताबु खायमानिया गारि हुस्के कादि ओके तै वैसा को देखे हेल्प खाने आ को बसावो ओके अबो तो कगियाबले जोंनादि कारेन्ट थांखांखाय आगरतला सहर कारेन्ट थांखाय हेल्प लाइन कल खायो कल खायखांगा स्टाफटाइम बिसिं कारेन्ट खायखे पपाय थितेरि ओके थिक हेल्प लाइन अथां जततो बुझि माने बरफ साइजो नाङै दं रिपोर्ट नाङै दं लामा पटेरगाबो बिजे हेल्प लाइन तो रिबले सरासर दफ्तर होइते पुलिसनि दफ्तर होइते फियाबा आजागाव जों हेल्प जमाया जों साइजो जमाया उल्टासे उला कल खायदिन ताबुक मेन चिनि दुसरि मानिके आ जे इंसिडेंट मानिके ओ चिनि पुलिसनि हेल्प लाइन बसातालिया आबोनि बागै ना दिनैसिम बुकु खरो जाला मानसिफोरा नाना आबासो सिनमे आबोनि बागै आं साना मुसुंगो जों सोरबा यागारगला जों नायनाय दाबो केस बुसुगरा गोसावै कालपि केस कथा रमजाक ना नांनाय सिनि दाबि अबोना दंगो जों अरो बिश्रामगढ़ बिएसओ फाइथिं बनबो हायनो साइकेलांका
kono bokal no bonoromna nangnai dia kecil bo tiga bulan mungkin bakal pandulon nangnai karena tabung dino komputer juk juga online pun berapa ni CC kamera tunggu tu jangan kate tapi cara je jaga borok ongkorong ada traffic point plus ada CC kamera tunggu plus ATM bukan অবশ্যই আরো সিসি ক্যামেরা সিসি ক্যামেরা ক্যাপচার খাইজাক কাবো আবরম মনোরম বিমান কিন্তু বা গরম জাকনা নাংনাই কিন্তু পিডাব্লিউএফ ni অবনতা বিদং নাই হামবাই আছে